जोनोमा थैस' थांस'नि बे जोनोमा थाथ'सिमा आं थांनोसै माखौ इसिबां मानि जिंगासिदों नोंलाय आं जेरै थांदों बिदिनो फैफिनगोन नों जेबो जिंगा दासि सिमां गिनाय मोनो नोंदि आंनि दिनैनिफ्राय बेसेबा गोजानाव जालांथ'सिगोन आरे जाम्बि आं बुंबायना आं थाब फैफिनगोन होननानै नों जेबो जिंगा दासि आं जेब्ला फैफिनगोन ना अब्ला नोंसोरनि न'खरनिजों रायज्लायनानै नोंखौ हाबा खालामगोन आङो दे मोजाङै थांदो जागोन दे थाथ'दो आं थांसै थाथ'सिमा सिमां I love you लाभ इउ टु सिमा होद सिमा मोना बहा थामोन नोंलाय मानो नांगौ आं बहा थाङा हाब सिमा मा गोराब्रा नोंलाय माखौ लाना एफाग्राब दुगा खालामो नोंलाय दुगा जानाय जायै आंनि गोसो नोंहा बेहाय मा नांजाबाय थादों फसायजानायखाय दुगा जादों नामाब्रा नोंलाय महर मोजांखाय गोदाव सोराव आंखौ मिथिबाय जानला मोनला साला खुगा दंनानै सालाय गैरोङिया नोंखौ र' बै सोमब्राम जोंनिया जानला मोनला बायरे भिडिअ हगारलाबायनाया गाज्रि जामारदोंदांलै माथो गासैबो इउटुबारफ्रानो जानला मोनला बायरे भिडिअसो हगारबाय थायो बे सिमां बुंनाय बाथ्राया नंगौमारलै बिमा नायबा बिफा नायजाया बिफा नायबा बिमा नायजाया बिदा बिनानाव न'खरनि गासैजों ज'खौनो नायनो मोनला बेनोथ'लै जोंनि बर' हारिनि इउटुबारफ्रा मोजां गियान होनो हानाय कन्टेन्टखौनो लाबोआ खालि बे भाइरालल'सो सेर जाखायो मोजांथ' माब्लाबाबो सेर जाखाया गाव गावनि भिउसनि थाखायल'लाय मा लाब जानो गाव खामायनायनिल'लाय मा लाब जानो हारिखौबो नायनांगोन ना बेनिखायनो जों दिनैनिफ्राय मोजां कन्टेन्ट लाबोनांसिगोन जाहाथे ज' बिमा बिफा बिदा फंबाय ज' नायलायनो हायो बिनिखायनो मोजां गियान होनो हानाय भिडिअ लाबोनांसिगोनलै आरो गासैबो इउटुबारफोरखौनो मोजां भिडिअ मोजां कन्टेन्ट बिमा बिफाजों ज' नायजानाय बिदा फंबायजों ज' नायजानाय भिडिअ बानायनांसिगोनलै औलै औ जोंबो दिनैनिफ्राय मोजां भिडिअ मोजां कन्टेन्ट गियान सोनो हानाय भिडिअ लाबोनांसिगोन दानिफ्रायनो बानायनांसिगोनलै दे नोंबो बानायदो हाय गाइस जों दा मोजां कन्टेन्ट बानायसिगोन मोजां कन्टेन्ट लाबोसिगोन सिगांनि बायदि जानला मोनला भिडिअ बानायला आरो जोंखौ जाय मानसिया मोजां बानायदों बेखौ देखायनो थांगासिनो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबायल' था स्किप खालामालासे नोंथांमोना होमबानो नुनो मोनगोन नोंथांमोन इउटुबारखौबो आं खावलायो नोंथांमोनाबो मोजां कन्टेन्ट लाबोदो जाहाथे जोंनि इयुननि गथ'फोरखौ मोजाङै गियान सोनो हायो बा मोजाङै फोरोंलांनो हायो
नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो मोजाङै मोजां बानायलांबाय था जोंबो बानायसिगोन थ' अ आदा सिमां एफा गोबावनि उनाव दिनैसो औ आगै दिजिरि आं दिनैसो फैदों ओमफ्राय गामियावलाय बोरै जानानै दङ हाल सालफ्रा माथो बुंनो आदा गामिनि हाल सालखौलाय गामियावनो थानो गिलायलांसै आङो गामियाव थानो गिनो गामियावलाय मानो थानो गिनांगौ मा जादों बिदिनो आदा गामिनि थासारिया जोबोद गाज्रि जाना दङ माखासे सेंग्राफोरा जानला मोनला फेनानै लोंला जाला खालामला फैयो मानबो गैया सनमानबो गैया गेदेरबो मिथिला उन्दैबो मिथिला दाखालिबो बिदिनो आब' सिमाखौ खास्रि बिस्रियै बुथारना गालांबाय मा सिमाखौ फुथारलांबाय सोर फुथारखो खोनासं आदा दोद लाबो आं लोंग्रोनोसै सिगारेट गैया नामाब्रा नोंनाव सिगारेट गैयालै गन्था खामायगारा नै बिरि दं बिरि सोब खामायनो रोङा दामायनो रोङा लाइटार हर लाइटार आं दहाय लाहोथ'नाया लामायाव लाइटार दं नोंनो माथो ए नै लोंबाव दाख्लै नोंना सोरबा जानाया सागायाखै नामा सागानो बिनि खिथिरखौ आंबो नागारा नैबे खावलायाव दागो जानायनि खिथिरखौ आंबो लाथारगोन हट जाम्बा साला सासे सामाय न' सिख्लाजोंनो गोबा जाबाय लासिंसिं जेबो खालामनासै नोङो बे सिख्लाथारखौनो बेखौ मोनाब्ला है जालासोलै आंनाव मानला जोब्बाय र'लै लोंग्रो लोंदो गोदाव ओरै हट बहा बेखौ दिनबा हले नागारलां खनसे बावखानायसोलै हरदो बेखौ दिन नागारलां होथारगोन आं नों सिमा दा नैबे खावलायाव आंखौ सोबानाय सिमा दा मा जौ लोंनानै जानला माला बाथ्रा बुंलाबाय थायो नोंसोरलाय मा जानला माला बुंबाय थादोंलै नोंखौ देन लावबाय आंखौ लाजि फोनांग्रा नोङो सालि नै र' सिनलानि आंनानै नोंनिसो थुवा
नंगौदा आदा आं थांसै सिमां नों आंनि थाखायनो जोबोद दुखु खस्थ' सहायनांबाय नङासै सिमा नों औ सिमां आंखौ निमाहा हो सिमां नोंनि गोथार साननायखौ आं फैमाल खालामबाय आंनि बे आसखान्दा जिउआ नोंनि एवनायखौ लानानै दिनै नोंखौ दुखु होबाय सिमा नों मानो बिदि बुंदों नों आंनि जेसेबांखि गोजानाव थाया मानो आंनि बे जिउआ नोंखौनो हास्थायबाय थागोन सिमा नोंखौ मोननायनि मिजिं गैयाब्लाबो आं अरायबो नोंखौनो नेनानै थाबाय थागोन आंनि बे जिउआ नोंखौ नेनानैनो थैलांगोन नोंनि थाखायनो थैलांगोन सिमा नोंखौ सानैनो आं थैलांगोन नों बिब्दि दाबुं सिमां जोंनि अनज्लायनायनि समा बारलांबाय जों सानैनि अनज्लायनायनि थफ्लाखौ सोरबा मेगन गोसाफ्रा बुफ्रुनानै थेरबायदे गालांबाय नों दा गुबुन राहा लादो सिमां नों दा जों सानैनि अनलायनाय सिमांखौ गोसोआव दालासै सिमां नों गुबुन राहा लादो सिमा गुबुन लामा लानो गुबुन लामाखौथ' आंबो लानो सानखादों जायनि थाखाय आं गावनि जिउखौनो फोजोबना लानो नागिरदों सिमांना प्लिज नों बिब्दि दा बुंसै नोंनि आंनि अनलायनायखौ नों बावगारलांदो नों मोजां मानसि जादो सिमां नोंनि मोजां मोननाय नोंनि गोथार गोसोखौ नों गुबुननो होदो थादो सिमाङा थांनोसै सिमा नोंखौ मोनाब्लाबो नोंखौ मोननायनि मिजिं लानानै आं अराय सम नेबाय थागोन नांगौबा आं थैनानै थांगोन ओइ सिमां नों मानो बेफोरबायदिखौ एसेबां मानि सानबाय थायोब्रा बेफोरबायदि दुखुआ मानसिनि जिउआव जाखायोलै सिमां बेखौ साननानै एसेबां मानि दुखु जानाङा मानसिनि जिउआव माब्लादि मा जायो बेखौ रावबो मिन्थिया आंलाय आरो माथो बुंबावनो आंनि जिउआनो दुखुजों साग्लोबजानाय आंनि जिउ लामानि मोनफ्रोमबो आगानानो गासैबो दुखुनि सुगोनां सिमां सिगाङाव जा जाबाय जानानै थांबाय
बेफोरखौ साननानै जेबो मुलाम्फा गैया। गोसोखौनो हमथानो हायालै। जायसो जाजायो बेसो मिन्थियो। जायहा दुखु दङ बेहानो टेनसन दङ। सिमां, नों बेफोरबायदि दाबुं। सिगाङाव माथो नोङो जोंखौसो बुजायलायोसोमोन। नोंनि बुंनायावनो जोंबो सोलायजोब्बाय। मोजां मोजां भिडिअ लाबोबाय आरो कमेन्टफ्रावबो मोजां मोजां बाथ्रा बुंहरो आरो गासै ससियेल मिडियानि मानसिफ्रानो मोजां गियान होनो हानाय भिडिअ लाबोगासिनो दं। नोंबो जोंजों ससियेल मिडियायाव ओंखारफानांसिगोनलै। नोंनाव बोसोन होनो हानाय गोबां गियान दङ। आं बिदियाव गोसो गैयालै सोमब्राम। आंनि खर'आ बिदियावनो सोलिला। आं सिगांनि बायदि मानसि नंला। आं गोबां सोलायबाय। ओइ थ' आंजों दानो थ' बेफोरबायदि दुखु थाबाय थायो नामाब्रा? भिडिअ बानायनांगौ थ'। आं गोसो गैयालै सोमब्राम।